हामफ्रायनि बागै जे राष्ट्रसंघ हইते जे साल संखा सिरि मानथाय सिरि सक्ताय no जों साननानै रोंनायनि बागै दिनै अरा जों कुसुमलायजाक आं आबै बागै जतन हामबाय जतन बरंनि मूल्यवान समय किबिवै दिनै जों अरा कुसुमलायजा ताई दिनै अरा बिसिङाव दङ বিভিন্ন पुलिस आजादगिरि रक विद्युत नियादिगिरि रक हेल्थ बरंबाबो हामबाय दिनै जोंनियो अनुष्ठान दिनै पान्डानो गाहाम खायदि जेनाबाङै दिनै जतन अरा मानजाफैबायगा बरंबो साहाय्य सहित खायदोंग जाय दिनै मोसानाय दं बरंनो हामबाय दिनै मिडिया पार्सन रक बंनो हामबाय बरं दिनै पान्डानो गाहाम फोरोंखायै स्टुडिय' दंनि जानजानि चेनेल रगा फुंगानो दिनै त्रिपुरा हास्तानि बरंनो अनबंनो हामबाय आं बिसिखौ फलक थानो थांया दिनै जों एडिसिनि हयते अ पान्डा खायमान बागै नं मानजा फैबाय बागै जतनानो हामबाय खुलुमका।